आंखौ थांनो होदोलै सार थांनो होनो दे मोनसे फेस्ला खोन्था नङाबा हगारदों आं नोंखौ दिनै दे होमबालाय सार हंलानि गारि सालायनाय खोथानोसै आं हंलानि गारि सालायनाय हंलाया गारिजों सा 25 सुबुंखौ होख्रेमनायनि उनाव हमजानानै जेब्ला कर्टआव बिसार जायो उकिला हंलाखौ सोंबाय हंला नों नोंनि गारिजों सा 25 सुबुंखौ होख्रेमना बुथारदों बे बिथिङाव नोंहा माबाफोर बुंनांगौ दं नामा हंला बुंबाय आंहा गारिया एसे स्पिडआव दंमोन सार हरखाब मिथिबायदि आंना ब्रेक फेल जाबाय ओरैहाय सिगांथिं 2 सुबुंनाव सौग्रावथारनोसै गुबुन साइडजों नायोब्ला हजोंबो हानजासे सुबुङा खैना गोदान लाना फैगासिनो दा बिब्दियाव नोंथाङानो बुं आं माबे लामाजों सालायनांगौ जाखो उकिला दाना बुंबाय सिदा बाथ्रा 2 थानायजों दाननांगौमोन 2निल' मानसि थैगौमोन हंलाया बुंफिनबाय कारेक्ट सार आंबो बेखौनो खालामदोंमोन नाथाय बिसोर 2 गिनानै खैना लाबोनाय मानसिफोरनि गेजेरावसो हाबस'नो